आफादनि मावख'लियाव नोंथांमोना मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन सानै बिबानगिरि अर्थात लेङाइ आफादगिरि सानै फारियै सोमदोन बर' बिथां लोगोसे प्रदीप कुमार बर' बिथांमोनखौ एक्सपेल खालामनायनि जा खेंफोरथि नोंथांमोना होदोंमोन दा बिनि फिनजाथायखौ जों मैया मोना सासे लेङाइ आफादगिरि बिथां सोमदोन बर'खौ होनाय नुदों दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो नोंथाङा बुंदों जे आरटिए होनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला माने बियो बोरै माने एक्सपेल खालामजाथावना बिथाङा माने रायजोफोरनिसिमबो नोंथांमोननिसिमबो कुइसन खालामदों बिनि फिनजाथायखौ नोंथाङा बोरै होनो नागिरो गिबि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो भेरगाव दख'रा बर' फरायसा आफाद जानानै हामग्लायनायखौ बावहरग्रोदों नोंथाङा जि खोथाखौ सोंदों बेयावथ' जों बुंनांगौ दङ होननानै जों जेबो सानाखै नोंथांमोना सोंबाय नालाय बुंनांगोन बुंनो थाखाय आङो सिगांबाय दा बाथ्राया जाहैबाय थांनाय जिथु 3 अक्ट' डिसेम्बरनि बे खालिनो जोङो स्पष्ट खोथा बुंदों स्पष्टआ बेनो जाहैबाय जोङो हारसिङै डिसिसन लायाखै बेखौ केबिनेट डिसिसन लानानै बिथांखौ एक्सपेल खालामनाय जिहेतु बे थांखिखौ जोङो केबिनेटैनो जोङो लानाय जादों दा बेखौ नायोब्ला नुयो बे डिसिसना बोरै सोरनिया गोरोन्थि आरो गोरोन्थि दङ गैया बेखौ मिथियो केबिनेटआवथ' गासैबोथ' बेंग्रा मानसि थाया नङा होमबा दा बे हिसाबै केबिनेट जे 27 जन केबिनेट थायो बेनि गेजेरावनो जोंनि एक्स बारग' बिबानगिरिफोर आफादगिरि नेहाथारि जाना थांनाय बिथांमोनबो दङमोन आरो बोसोनगिरिफोरबो दङ जोंनि गासै जि बिबानगिरि बिथांमोना थानानै जोङो बे डिसिसनखौ लानाय जादों दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा जोंनि केबिनेट डिसिसन लानाय जिथु बाथ्रा बिथाङा जुदि बेखौ इनजास्टिस मोनदोंबा बा बेखौ जुदि गनायनो हायाखैब्ला जोंनि सायाव जिल्ला दङ जिथु जोंनि डिसिसन लानाया जुदि गोरोन्थिबो जानो हागौ जिल्ला दङ जिल्लानो फोरमायो बिथाङा जुदि जास्टिसखौ नागिरमारदोंबा दा जिल्लाया जुदि बे जास्टिसखौ होनो हायाबा बिनि सायाव दङ सेन्ट्रेल एबसुआ जास्टिसखौ होनो हागोन दा बेखिनि हाबाफारिखौ बिथाङा मावोब्लानो बिथांनि गोरोन्थि नंगौ नङा बेखौ बिथाङा मोननो हागोन आरो दा बेखिनियानोसै बिथाङा मोनसे बाथ्रा सोंबावदों जे आरटिए होनायानो बिथांनि गोरोन्थि जाबाय नामा होनना बिथाङा सोंथि दैखांदों दा इन जेनेरेलि आरटिए होनायाथ' रावाबो गोरोन्थि जाया आरटिआइआ सबाबो मोन्थाय दङ सोरबा गोरिब गुन्द्रायाबो दङ मोन्थाय दङ होनो थाखाय बेयाव जोंबो होदोंमोन थांनाय 2015आव आं जेब्ला जेनेरेल सेक्रेटारि दङमोन बे समाव जोङो आरटिआइ खालामदोंमोन दा खालामनाय लेखा जोङो तथ्यफोरखौ मोनबाय तथ्यफोरखौ मोननानै जोङो जिहेतु केस बे केसा सोलिगासिनो दङ फुड एन्ड सिभिल साप्लाइयाव बे केसा सोलिगासिनो दङ जों केस होनाय जादों बेनि सायाव दा बेबायदि मायबा मोनसे नुदोंबा सोरबा बेयाव होनाया गोरोन्थि नङा आंनि बायदिब्ला बेयो होनो हायो खिन्थु मोनसे सोद्रोम आब्रुथि मोनसे माबा थायो दा बेखौबो एसे नोजोर होनांगोन संगठननि माखासे डिसिप्लिन थायो बै डिसिप्लिनखौ बिथाङा लाखिनो हादोंना हायाखै बिसो दा बिथाङा बै खोथाखौ लानानै जुदि संगठनखौ जुदि ब्लेम होनो सानोब्ला बे बिथांनि खोथा खिन्थु जोङो संगठननि जे आं पार्सनेलि सोमोन्दो जेबो गैया एज ए संगठन हिसाबै मालाबा खोथा मानिलायियाव माबा मोनसे दुखु मोननाय थानो हागौ खिन्थु बिदि होनानै आङो संगठननि बादगा बिथांखौ मालाबाबो बिदि एक्सपेल खालामनायखौ जोङो भेरगाव दख'रा एबसुआ गाज्रि मोननानै बेखौ एक्सपेल खालामनो थाखाय थियारि जानाय बे मोनसे जानो हाया दा बिथांनो जुदि जास्टिस नांगौबा बिथाङा सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट एबसु दङ डिस्ट्रिक्ट एबसुनि उनाव सेन्ट्रेल एबसु दङ दा बिथांमोनजों सावरायनानै थिग खालामनो हायो जुदि जोंनि केबिनेटनि डिसिसना जुदि गोरोन्थिब्ला आं बेखौनो बुंबाय दा बे बिथांनि खोथा बिथाङा मा बुङो बुङा बे बिथांनि खोथा आरो आं बुंगोन दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेमानखिनि मेलेमजिबिफोर दङ केबिनेट डिसिसन लानायादि माबा मोनसे गोरोन्थि जागोन बेखौ साननाय नङा हयथ' माबा मोनसे दङ बेखौ सानगोन हयथ' बिथाङा गावखौनो एसे जोङो बुंनो गोनांबा बिथांनियाव थानाय माखासे बाथ्राखौ जोङो बुंफोरनो नागिराखै जाखिनि जोङो मोनदों बेखौ जोङो रायजो राजाफोरनो होनो नागिराखै मानो होनब्ला बिथाङा सासे मानसि हिसाबै थांना थानांगौ मोन्थाय दङ जास्ट बिथांखौ जोङो संगठननि जिथु संबिजित बे संबिजितनि जितु हेंथा जायो हिसाबै जोङो संगठनखौ मोनसे डिसिप्लिनै दैदेननांगौनि थाखाय बे नेमखान्थि संगठननि जिथु राहाफोर बेखौ लानानै जोङो हाबाफारिखौ लानाय जादों।